खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव नै आरो दायो मोनसे गोदान भिडिअजों नोंथांमोननि सेराव फैलायबाय। दायो बे भिडिअआबो जोबोद इन्टारेस्टिं जागोन। माने दिनै आरोना ओइ कारखौ, जोंहानि न'निनो कार, बेखौ सुनो नागिरदों। दायो एसे थारमाने बिराद गाज्रि, माने मा होनना बुंगोन बेखौ, बिराद मैला जानानै दङ, सुनो मोनथाराखै। थारमाने अखा बोथोरावनो बेबायदि हानायजों माने बिराद हाब्रु, लामाफ्रा हाब्रु नालाय, बिराद हाब्रु जाजोबना दङ। दिनै एसे सुनानै दोनसै। ओमफ्राय क'क्राझाराव बेरायनो थांसै। आरो नै गारिया नै नैबेनो गारिखौ नै बिराद मैला जाना दं आरोना। आं भिडिअखौ दिन्थिलांबाय थानि, नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला। नै नैबेनो गारिया बिराद मैला जाना दङ, सुहैनोसै गारिखौ। सासेजों आंजों सुनोसै। फार्स्टआवनो गारिखौ बरननायनि सिगाङावनो माने दायो सेम्पुखौ एसे दैयाव गलायना लानानै सुनोसै। माने दा एसे सेम्पुखौ गलायनोसै आरोना बेखौ, नङाबा ओरैनो दै आन्था सुनानै लाब गैया, ओरैनो सुनो मोजां जाखाया। ओरैबाबोथ' जोंनि सुनाया माने मोजां फिनिसिं जाखाया, थेवब्लाबो माने एसे जि सुयो एसे मोजाङै सुनो मोनब्ला मोजां जायो। थेवबो जोङो जिसिखा हायो एसेखौ सुना दोननो नाजागोन आरोना। फैयाखैमोन रा। नै बोरै। मादों बेबो सेम्पुआ क्लियारजोंसो क्लियारजों क्लियार जागोन ना जाया नायनोसै। बिदिबा नै बेबो सुना होफागोन गारिखौ। मा जागासिनो? मा बुस्थु? हासमला जादों। मालानि लाबोनायथाय? माने दा नै दायो सार्फखौ गलायनोसै। सासेया नै दंखल सिरबाय, गलायना लाग्रोनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। हा बे बाल्थिं फिसाजों दैखौ खेबथामसोसो सारग्रोना लाग्रोगोन आरोना गारियाव। खेबथामसो सारग्रोना लानानै ओमफ्राय हिस्रि मोनसे हुनो थाखाय माबा मोनसे जि गांसे लानानै बेयाव सुनानै लासै लासै सुनोसै। बेनिफ्राय आरो सेम्पुखौ होखांजोबबाथाय सुलायनोसै। नङा नों माबा खालामबाय नङालै, सेम्पुआ बेसे जागोन दैखौ मान माखासे लाबाय। नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना, आं देखायलांबाय थानोसै। नै आं बाल्थिंखौ लानोसै, सासेयाबो लाबाय। थांसै। नैबे लामायावनो दोनसै, नों हिस्रिखौ लाना फैग्रो। स्राबखौ गलायग्रोना, ओइ माबाखौ सेम्पुखौ गलायग्रोना लानोसै। आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै। दायो गलायग्रोनोसै दै। दायो नै गलायना लाबाय, नायलांबाय थादो। लस खालामसिगोन बे दा। ए देखाय सेम्पु 10 थाइसे 10 थाइनैनिखौनो माबा लस जागोन। ओरै 10 थाखा लाना फैदोंमोन आं मैया ओरैनो। गोदान खालामसै, गारियाथ' गोदानखा, गोदान खालामसै। गोदान खालामगोन गारिखौ। गारिखौ गोदानखाना बोसोरसेल'सो जाखादो, आरो गोदान खालामखानोसै। आरो सालायखायानो सन बारा, नोङो खानसे सालायबानो हाब्रु खालामजोबो। लान्थासो माबा ओंखाराबो। है बेखौ अरो आरो। अराबा एसे गान दामनो हादो इयाव। नै गलायबाय, माबा खालामबाय दा बेखौ होबाय। आरो मोनसे दंमोन दां, माथो होजोब्बाय। नै गलायसिगोन आरोना बेखौ। ओइ हिस्ट्रिखौ होफाखा बेखौबो। माबालै जगावसो लगायना लाग्रोनांगौमोन, जगाव गलायनानै। दे इखौ नै पाइपआ सफैनायबालाय मोजां जागौमोन। पाइपआनो मोनफैयाना। बायबा मोनफैनानै मोजां हामा जादों, बायबा मोनफैयाखै उथिंजायनिफ्राय जासिगोन जा जायाखै। आं दायो नै गारिखौ बहनना लाना फैनोसै। नोंथांमोना सुनायखौ नायलांबाय थादो। दा गारिखौ आं बहनना लाना फैनोसै, फै गारिखौ बहनहै। औ नोंखौ फोरोंगोन र' आङो, नोंखौ आङो साननैसो उनाव देनां फोरोंगोन। गारि। सलायनो रोंनांगोनथ' दानि जुगाव हौवासा हिनजावसा एख' खोथा गैया, हिनजावसाफोराबो जुदि सलायनो रोंबा बिराद मोजांसो जायो। बलेर' नोङो ट्राक बाम्पार बाराय फैबाय गोनां जायो, ट्रेक्टर सालायबाबो जायो। बाइक खेथियाव बाय आंहा मोजां जागोन, ट्रेक्टर सालायबा बाय मैया लुदिंआव बाय हामगोन, लुदिं खालामबाय थागोन जोंहा ट्रेक्टर नों सलायनो रोंबा, नङा होमबा? दायो आङो साबिखौ लानोसै। साबि कहाँ है? साबि कहाँ? नै साबिखौ लाबाय आं। दायो स्टार्ट खालामहैनोसै गारिखौ। गारिखौ स्टार्ट खालामहैनोसै आङो। नै आं दा नै सुइसखौ सेरना होनोसै आरोना। नै सुइसखौ माबा जाबाय, अपेन जाबाय। दायो आं बहनसै बिदिबा। जाबाय। गारिया मोनामजोबदो, बिराद गोबावनि सलायथाराखै नालाय। नंगौ। दैखौ होग्रो साबाय बे थिं हाबलांगोन र'। आं आयनाखौ फांनि दै, आयनाखौ आं खुलिना दोनदों, आयनाखौ फांफिननाङो र'। आयना नङाबा सिटथिं सिजोबगोन ना इयो। गारिनि लेथ्राखौथ' बुंखानाङा आरोना, बिराद लेथ्रा जाना दंखायो। बिदिब्ला नायलांबाय थादो, सुनायखौ आं खालामबाय थानोसै एसे। नै सासेया दै लुजेनबाय ने गारियाव फैदो। बिदिब्ला नायलांबाय थादो दे, मोजां सु। मोनसेयावनो माबा खालामबाय नामा? दा सेम्पु खागोन। साबाय आरो हासथामनि माबाफ्रा दागो जाना सालायगोन आरो बारा माबा खालामना बाखिखौ लाबोखाना लोगोआव नों माने ओरैनो सारि सारिल' लांदे, सेथि सारिथा, सेथि सारिथा। दा आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा आरोना। इन्टारेस्टिं खोथाया बेनो लोगोफोर, मा होनना बुङो, आइआ दाथ' आं गारिखौ सुना दोनबाय, दा आइआ आरो मोनसे दाबसे जायगायाव थांनो गोनां आरोना। बेनिफ्राय दा सोंदों आरो गारियाव थाव दंना गैया। ओमफ्राय दा सुखांना दोनगोन आरामसे, आरो खेबसे लांनानै आरो खेबसे हाब्रु फोनांहैबावनो आं गोसो गैयामोन आरो। दा मा खालामनोसै, उफाय गैया। फिन जुदि थांनाय जाबाथ' लांनांसिगोन, थांनाय जायाबाथ' मोजांसो, आंनिनो मोजां। माने गारिखौ एसे मोजाङाव लाखिना दोनबाय थानो हाबा मोजां जायो, नङाबा बिराद जायगायानो बिराद हाब्रु, थारमाने गारि बहनथावा, बहनबाबो लोगो लोगो सुस्रा फैयाबा मोजां नाङा। जायाखै। मा बुंबावनो आरो। आइसिया दोङो नै लोगोफोर, खान्थाला बारा गैबाङा। आयनाव होबायना होआखै? आयनाव सारबायना? आयनाव सारनै नै ग्लासाव, ग्लासाव सारनाया मैया मैला खालामसिगोन आरो। नैया जै साखा साखावबो मैला मैया। नैबे सिगांनि नै मैलाखौ नुवाखै नोङो? नै ओइयावलै मैया नोंसोरो देलाय गोसारखौ बाय, बेखौ नायबाय थाना दा उनाव खोन्थागोन आं नोंनो। ओंखारलाङो दे इयो सिंथिं गलाङो, बे एख' नङा। ओइ बाल्थिंखौ लाना फैना ओइ सिगांनिया नैयाव सारस'नाय नैया इमान मैला जाना दं, बिलाइ गोलैनाया। ओइ साथिं हायोबा माबा खालामना हो, ओइ नै गारिनि सायाव ओइ बुंलायबाय आं। सासेया आंनि बुंनायखौ पसन्द जालायलायाखै, गाव बिराद बुंनो लुबैदों, साफा खालामनो लुबैदों, आंनि साफा खालामनायखौ मोजां मोनलायलायाखै। नायबोबाय थाबाय। गारि सुनाय खामानियाबो एसेबां सहस नङा, बोलो नांगौ जायो लोगोफोर। मानो होनबा गंसे बडि सानिखौ आन्था सुबाबो बिथिं सुलाय बिथिंबो सुनांगौ, बिथिंबो हुनांगौ, बिथिंबो हुनांगौ, माने मेङो। मेंनाया जाय खामानि मावो बिसोरसो मिथिगौ। जोंफोर आरो जायफोर कार वाशिं खालामहैयो बिसोरबोथ' मानसिसो, बिसोराबोथ' मेंनाय दङ। थेवब्लाबो मा बुंनो आरो गावसोरनि। गावसोरनि माने गावसोरनि थाखाय जानायनि थाखाय खरसा माबा मोनसे दिहुननो थाखाय माने मावनांगौ जायो। मेंनाय बानायखौबाबो दोनथ'नानैब्लाबो उफाय गैया। जाय सुयो बिसो मिथिगौ लोगोफोर। बेनिखायनो एसे गावबो मालायखौ बुंनायनि सिगां गावबो एसे सानग्रोना नायनांगौ। बेनिखायनो नै दा आं दा एसे सुनायावनो नाय बेसे मेंदों। बेखौ नोंथांमोनाबो जुदि सोरहाबा जुदि न'आव खारदोंब्ला गावनो एसे सुना नाय, अब्लाना मेंनाय मोनसे फैगोन। मानो होनबा बोलो बाहायनांगौबो जायो बेयावबो दैनि। खिन्थु जायफोरा एसे फेसिलिटि दङ बिसोरहाथ' बारा इमान टेनसन गैया। जोंहा दा इमान नांगौ बायदि फेसिलिटि गैया नालाय, थेवब्लाबो नै गारिखौ सुबाय बाल्थिङावनो दैखौ लाबोयै लाबोयै। नै सिम्पल होजोब्बाय हुजोब्बाय। दायो माने दै लुसोनांगौल'। बेयाव दायो दै मोजां लायनानै हुनोसै। थारमाने गारिफोरखौ स्क्रास जाबाथाय बिराद हामा नांना थायो, मा बुंनो आरो। स्क्रास बुङोबा जादों गारिया। गारिखौ मोजां मेेनटेन्स खालामनो हायाबाबो बिराद प्रब्लेम। गारि लानानैल' लाब गैया, गारिखौबो मोजां मेेनटेन्स खालामनो हानांगौ। दा लासै लासैबाबो आङो नाजालांदों, माने हाबावाखै। जि हायो एसे। दा बिराद प्रब्लेम जाना दं आंहाबो। दा नोंथांमोना नै नुबाय जानांगौ, होजोब्बाय गासिबो, सेम्पु होजोब्बाय। दायो माथ्र दै मोजां लायनानैल' सारफिनसै आरो। नै जाबाय आरो एसे सिगांथिं नांगौना दै बाहाय आरो एसे नांबावगौ। जाबाय एसे। सुखांजोब्बाय, सुखांजोब्बाय, सुखांजोब्बाय। नै सुखांजोब्बाय, क्लियार, अल कमप्लिट क्लियार। सोर सोर सुखांजोब्बाय, जाबाय। दायो नै दा खामानिया बेखौ एसे राननो होनोसै। राननो होनानै बिनिफ्राय एसे गोरानदो हुगारनानै लासैनो गाव गारि दोननाय जायगायाव दोनहैफिनसै आरोना। जियानो जा गाइस, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोनजों फिन बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हानाय बायदि नोंथांमोननि सापर्टखौ आंनो नांगौ। नोंथांमोना आंनो सापर्ट होलांबाय थादो। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ फिन थाबैनो लोगो मोनगोननि आसाजों दिनैनि थाखाय गुड बाय बाय।